बोहैथि बैसाग दाननि 7 आरो 8 अक्ट'खालि रुफाथि बैसागु मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंनो लाइखुन्थिया गायसनदों। चिरां जिल्ला रौमारी ओनसोलनि गयबारि गामिया बैसागु रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो लाइखुन्थिया गायसनना साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। लाइखुन्थियाखौ गायसननानै होयो गयबारि रुफाथि मायथाइ बैसागु खुंफुं आफादनि मासिगिरि रनजित ब्रह्म आरो लिंथुमगिरि बिष्णु ब्रह्मआ। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाबाफारिनि सोमोन्दै गोनांथार बाथ्राफोर फोसावनानै होयो मासिगिरि रनजित ब्रह्म आरो लिंथुमगिरि बिष्णु ब्रह्मआ। मोनसे खोथा आङो गिबियावनो फैगौ रंजालि फोरबोनि गाहाम हामलायथिनानै गिबियाव आं खौरांगिरिफोरनिसिम न'खरनिसिम गाहाम हामलायबाय आरो खुंनो लानायनि बे गामिनि गोरों गोरा बयनिसिमबो आंबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय जे जोङो सुबुं माहारिया बुहुमनि बिखायाव सोनाराबा जोंहा गनो गैया। बहाय बाखो 12 मासाव 6 दान जायो। जोंहा फैलायबाय सोलाय सोल'नि गेजेरजों बोथोरनि राजा बसन्त सफैलायबाय। दावमा-दावसानि खौराङा सफैबाय। बैसागो बोथोर सफैलायबाय। जोंनि नैबे गयबारि रायजोआ एबा जाखांफुनाय सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै जेरै गिबिनिफ्राय खुंबोदों फैयै फैयै दिनै 25 बैसोआव आगान सुरबाय। आरो बे रंजालि बैसागोआ जोंनि गयबारिनिल' नङा सारा बुहुमनि बोथोर सोलायनायनि मोनसे गोथार फोरबो बेखौ जों बुङाबा जों गनो गैया। दा बेनिखायनो गयबारि नैबे बड'सा क्लाबनि उद्दगाव दैदेननायाव फैगौ साननैनि हाबाफारि लानानै जि गाजा गोमजा खुंनो नागिरदों आरो दिनैनि बोथोराव जौसांनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो जाहाथे जोंनि बर' समाजाव बे गामियाव बर'नि गेजेराव बैसागुआ गाजा गोमजायै खुंजाथों आरो इसोरनि मोननानै बोरखौ मोननानै जोङो मोजाङै मोजां रायजो जानो हाथों, मिथिंगानि अननायखौ जों मोननो हाथों आरो खुंफुंनो हाथों बेनो गुबै थांखि। बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना मा हाबाफारि लागोन? बैसागो फोरबोखौ लाखिनानै जे बुंनो थाङोबा बैसागोआ मोनसे रंजानायनिल' फोरबो नङा। बिनि गेजेराव इसोरनि बाबेन दैदेननायजों इसोरनि अननायावसो जोङो बे समायना मुलुगाव जोङो जिउ खांनो हादों। दा बेखायनो जोङो मिथिंगानि बिखायाव रुजु रुमु रायजो जायाबा गनोबो गैया। दा बेनिखायनो जों मा साननैनि हाबाफारि एबा फैगौ एप्रिलनि 20 आरो इंराजिनि 20 एकस आरो बैसाग दाननि 7 आदाव साननैनि हाबाफारि खुंफुंनानै बायदि बायदि आयदाफारिखौ लानानै गोहोमै खुंफुंनो सानदों आरो दा बेवहाय गिबियाव थाखानाय आयदाफारिजों खुंफुंनाय जागोन। गेदेमा आलासिफोरखौ ओनसोलनि समाजनि गोरों गोराफोरखौ जोङो लानानै मददजों आरो मिडियामोननि फोसावजानायजों जोङो खुंफुंनायनि जों गोहोमखौ मोन्थों होननानै जोङो गोसोआव थिबाय आरो जोंना गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों आरो मोनफ्रोमबो निउस चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय खुंफुं आफादनिफ्राय। जोंहा जानो गोनां रुफाथि मायथाइ फोरबो खिन्थु जोङो एप्रिल 2021 बैसागनि हथात 7 तारिख आरो 8 तारिखआव साननै हाबाफारि लादों। बेखौ जोङो गोबां गाजा गोमजा एबा मेहेरगोनाङै खुंनो लादों। दा जोङो बेयाव गिबियाव जोंहा जोङो 20 तारिख फुङाव 7:30 समनिफ्राय 7:30 गेट बेखेवबोगोन। बेनिफ्राय जोङो फिरफिला बिरहोनाय दंफांफोरनो मान बावनाय लोगोसे जोंहा जोंनि गामिया मोनसे आदर्श गामि हिसाबै जोङो मोनसे होम जयग होनाय बिनि हाबाफारिबो लादों। होम जयग होखांनाय जोङो मोनसे हारिमुजों लोब्बा लाखिनानै बा बैसागुजों गामिनि मोनसे नेमखान्थि बायदियै मोनसे रेलिबो खालामगोन जोङो आरो बिदिनो गोबांथार खेला दुलाबो होगोन आरो लोगोसे जोङो हैदिनखालिनो 20 तारिख बेलासियाव लांदां बैसागु मोसालायनाय हाबाफारि बादायलायनायबो लादों। बेखौ जोङो मोनफ्रोमबो जोंनि रौमारी ओनसोल इउनिटनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिखौ जोङो हांख्रायहरदों
बेहाय जोङो मोनथाम प्राइज दोनदों बान्था। बेयाव जोङो सेथि बान्थायाव 10,000, नैथि बान्थायाव 7,000 आरो थामथि बान्थायाव जोङो 5,000 हिसाबै दोनदों। जे जोङो लोगोसे बेखौ जोङो जोंनि बे लांदां बैसागुखौ जोंनिनो मानगोनां रायजो सभानि MP मानाव गेदेर श्री रोंगोरा नार्जारी बिथांखौ जों हांख्रायदों बेखेवगिरि महरै। बिनिफ्राय जोङो बिनि लांदां बैसागुनि उनावहाय मोनाबिलियाव मोनानि हारिमु मोनायावबो जों बादायलायनाय लाबोदों गोबांथार मोसानाय, जेरै देमसि मोसानाय, हानजा मोसानाय बेबायदि। आरो लोगोसे जोङो 21आव जोङो फुङाव जोंनि आद्रा थानाय माखासे थुनलाइयारि आयदाफोरखौ गेलेहोगोन, बादायहोगोन। लोगोसे आरो जोङो 1 रिंगानिफ्राय बेलासियाव जोङो गेवलां मेल, बे गेवलां मेलखौ जोबोरै जोङो ओनसोलनि गोबांथार माननि आलासि महरै हांख्रायहरदों। लोगोसे जोंहा बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंनि मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर कनिन्द्र बसुमतारी सारखौ हांख्रायदों। लोगोसे जोंहा लाइसि मोनसे, लाइसिनि मुङा जाबाय गयबारिनि गोसोखां नेरसोन महरै जों बिसम्बिनि नामखौ दोनदों। आरो बिदिनो जोङो मुंदांखा रोजाबगिरिफोरखौबो जों हांख्रायहरदों मोनाबिलि समाव हारिमु दिन्थिफुंनायाव, जेरैहाय नयन बरगयारी, मिनिबाला आरो लोगोसे थुरुन ब्रह्म बिथांमोनखौ, आरो लोगोसे गोबांथार मोसाखावरिबो फैगोन हांख्रायहरदों। आरो आसा खालामो जोंनि गामिनि ओनसोल खाथिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामो। बादायलायनायाव माबाफोर बान्थाफोर जोङो मोनफ्रोमबो बादायलायनायाव जोङो ट्रफि दोनदों आरो लोगोसे केस मानि फिसा फिसा दोनजोबदों। जोङो बुरजा हायाबाबो जों बेसिबां हायो खुंफुं आफादनिफ्राय नाजागोन होनायखौ। आरो लोगोसे मोनफ्रोमबो ट्रफियाव जोङो जोंनि रौफाथि मायथाइनि नामै मोनफा मोनफा सिल होगोन ट्रफि। बेबायदि हाबाफारिखौ गिबि खेब हिसाबै लानाय जादोंना? जोङो ओरैनोथ' जोङो बेबायदि गाजा गोमजाखौ खुङाखैब्लाबो फिसा फिसायै जोङो फैयै फैयै दिनै 25 बोसोर जाफैबाय। बे हिसाबैथ' जोङो दिनै रौफाथि मायथाइ हिसाबै जोङो बे साननैनि हाबाफारिखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लादों।